बाक्सानि सालबारियाव मैया हिनजावजों हौवाया बोरैबा हराव उन्दुख्रेबजाना थामहिनबा होसिनजाना थैनानै थायो। दा हराव -000 डिग्री सेल्सियाससिम गुसुसिम बारायनो हागौ आरो हराव 12 रिंगायावनो सान ओंखारनायनि आसा दं होनना बोथोर बिगियानगिरिफोरा फोसावदों। सनितपुरनि बातासिपुराव गंसे नखराव फिसिनाय सैमायानो बिहामजोनि ब्राखौ अरखांना बिहावनि बिसिनायाव दोनहैना गोबां जारला खालामना होदों। मैया कक्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोखोनाबारि गामिनि नारला नारसि थोरसि गब्लं बसुमतारिनि उन्दैसिन फिसाज्लाया फ्रिजनि दै गुदुं लोंना बाब्राब बाब्राब जायगायावनो जिउ खहा जायो। पाकिस्तानाव सासे आइजोआ दानसे खियालासे थाना खिफिनानै 1 किल'मिटार गोजानसिम मोनामब्रोम होजोबना थानो हायै थासारि सोमजिहोदों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला खिफिनानै 1 किल'मिटारसिमहालागै मोनामजानाय सुबुंफोरा गोबां बेरामबो जादों, जेरै खोमाजोंसो नुनाय, गन्थंजोंसो जानांनाय बायदि बेरामफोरा जादों होनना फोरमायदों।